खुलुमबाय आंनि मुङा मुक्ति सुशांत नार्जारी नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो आंनि इउट्युब चेनेल सुशांत नार्जारी आईबीसी चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आङो खावलायबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय व्हाइट लेबेलिंनि सोमोन्दै आं मिथिनो नागिरदों दा गोबां कम्पानियानो व्हाइट लेबेलिं मडेलजोंहाय जों गोबां प्रडाक्टफोरखौ दिहुननायखौ जों नुनो मोनो व्हाइट लेबेलिंआ जाहैबाय नोङो सोरनिबा खालामखानाय प्रडाक्टखौ नोंनि नाम खालामनानैहाय मार्केटाव फाननो हायो बेबायदि खालामग्रा गोबां कम्पानिफोर दङ मानोना नोंहा जुदि गावहानो जुदि कम्पानि खालामनानै बै जिनिसफोरखौ प्रडिउस खालामनांगौबा बेवहाय गोबां रांनि गोनांथि हानि गोनांथि इन्डास्ट्रि खालामनायनि बिल्डिंनि गोनांथि एमप्लयिफोरनि मानसिफोरनि गोनांथि आरो गोबां रिसार्च खालामनायनि गोनांथि दा गोबां रांनि गोनांथि दङ दा बेनिखायनो गोबाङानो बे व्हाइट लेबेलिं मडेलजोंहाय बिजनेसखौ खालामनाय नुनो मोनो व्हाइट लेबेलिं बा नोङो अबा मोनसे कम्पानिखौ कन्ट्रेक्ट होनानैहाय बेखौ खालामहोनो हायो आरो बे प्रडाक्टखौहाय नोंनि नाम होनानै फाननो हायो दिनैहाय जों बयबो मोनसेखौ आपेल कम्पानियाबो आपेल मबाइलाबो गावनि मबाइलखौहाय गाव खालामा बेखौ बबे कम्पानिया खालामो बेखौ फक्सकन कम्पानिया खालामो बे फक्सकन कम्पानिया खालामनायखौसो गावनि आपेल नाम होनानैहाय बिथांमोना फानो बेबायदिनो गोबां मबाइल कम्पानिफोर दङ जायखौ मबाइलखौ खालामग्रा आलादा खिन्थु बेखौहाय ब्रान्ड होनानै फानग्रा आलादा थिग बिदिनो नोङो जेखि प्रडाक्ट जाया मानो एफएमसीजी प्रडाक्टआनो जाथों बा सफ्टवेयर प्रडाक्टआनो जाथों जायखिजाया प्रडाक्टआनो जाथों बेबायदि खालामनानै नोङो फाननो हायो जेरै डक्टर बिबेक बिन्द्रायाबो बाडा बिजनेसनि माखासे प्रडाक्टफोरखौ व्हाइट लेबेलिंआव फानो बे रेडिमेड खालामखानाय प्रडाक्टखौ बबेबा मोनसे इनस्टिटिउसननो होनानैहाय बिसोरो कन्ट्रेक्ट खालामनानै बिसोर गावसिनो खालामनाय बायदि खालामनानै बे सार्भिसफोरखौ होनो हायो टिउसन एट हम बेबो गोबां रेडिमेड जे फोरोंखाजोबनाय दङ बे जिनिसफोरखौहाय गोबां सोलोंथाइ फसंथानफोरनो बेखौ फानो व्हाइट लेबेलिंआव बिसोर जोंनि खालामनाय प्रडाक्ट होननानै बिसोर बे प्रडाक्टखौहाय फाननो हायो दा बे लेभेलजों जोङो जुदि बिजनेसखौ खालामोबा जों गोबां सेभ खालामनो हायो आरो बहाय माने गोबां माने रांनि गोनांथि जाया नों खालि फैसा होनानैहाय बे जिनिसखौ खालामनानै नोंनि ब्रेन्ड खालामनानैहाय नोङो फाननो हायो थिग बिदिनो व्हाइट लेबेलिंखौहाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे प्रडाक्ट खालामनो गोसो जादोंबा बा एफएमसीजी प्रडाक्ट जायखिनि सफ्टवेयर प्रडाक्टखौनो होन थिग खालामनो गोसो जादोंबा नोंथांमोना नोंनि नामैहाय बैसोरखौ खालामहोनानै नोंनि नामै बे जिनिसखौहाय फाननो हायो हयथ' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ आरो आङो डक्टर बिबेक बिन्द्रानि बाडा बिजनेस सासे बिजनेस कनसाल्टेन्टफोर जेरावहाय गोबां जायफोरनाखि हाजार क्रर लाख क्रर बिजनेस खालामो बिथांमोना नोंथांमोनखौ सोलोंगोन आरो बे कर्सखौ लानोबा नोंथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन 7002441224 नाम्बाराव एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय